हाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना, मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनाबो आंनि थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाबाय जानो हागौ नङा होमब्ला भिडिअ मानि थाखाय जागोन। थ' होमब्लालाय लोगोफोर बारा गोबाव खालामबाय थाला आरोना, मानोथो पेक बुखैबाय थाबावनोसै आरोना। थ'दो होमबा डिसक्लेमारखौ लागायना होनोसै। आदामोन अरे कहना क्या चाहते हो? हा मा जाखो देलाय बुंलाय सोर सोरना बेसां साइज बेसां नांबारनि गानोब्रा दे खोन्थानानै लादो। तू समझा? हाँ नहीं तू समझा? आंनिया साइजआ बारा गिदिर नङालै मिथिबायना, आंनिया 32ल'सो साइजआ, 32 नाम्बारनिल'सो गानो आङो मिथिबाय। दामिबाबो हरगोन आं, सिन्था खालामनाङा। खै नाम्बार? आंना 32 नाम्बारलै, 32 नाम्बार होनदो, खोनायाखै आरो नोङो दाबो? आयु 32ल', बारा गिदिर नङा आंनिया साइजआबो। दाम गोसानि नङाब्लाबो साथा कम्पानिबाबो गांफा बायना हरगोन। खोबथेनायल'सो जानांगौ दा। जागोनलै जागोन, दाम खमनिबाबो आंबो बारा दाम गोसानि गानखायाथ', एसे दाम खमनिखौनो गानखायो आंबो, खोबथिबानो जायोना, नङा होमबा? ज' फाग्ला बयफोरनि अननायानो आलादा खालि सिथोब हरनि समाव। मा हरनि समावलाय बहा हाबावनो बिलाइ जौ फैनानैलाय, आयु। जाम्बिफोर, नोंसोर AK-47नि गुलिखौ मोनजाबा ओरैबायदि सिमां मोगथां गोसोखांबाय थागोन नोंसोर मोनजाफेराखै नालाय। देखा आपने लापरवाही का नतीजा है। औलै बाजै, माने इसिबां जाम्बिथाय बिसोर मानसिफोरा, माने इतस' जाम्बि आरोना। AK-47नि गुलियादि बेसेबां डेन्जारेस बिसोर मोनथियाथ' आरो ने, खेबसे मोनजामारथो बिसोरो होमबानो बुजि मोनगोन ने। AK-47 गुलि मोनजाफ्रामनाय, AK-47 गुलिजों गावजाफ्रामनाय। वाह दीदी वाह दीदी। दीदी वाह दीदी। दीदी औ दे बुंनानै लादो, सोर AK-47 गुलि गावजाफेरनाय, सोर AK-47खौ मोनजाफेरनाय, दे बुंना लादो जल्दि बाजैनि सिगाङाव। आरो जायफोरानो मोनजायाखै बिथांमोनाबो बुंनानै लादो, मानो होनबा बिथाङा गाइड होदों, नङा होमबा? तू क्या देख रहा है? गर्लफ्रेंड है तेरे पास? बेबायदि मानसिया मालाबाबो बे गुलिखौ बावनो हानाय नङा, बे गुलिखौ नागिरबाय थागोन आरो। भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को। आयो मा एसेबां डेन्जार बुस्थु बिलाय, जायफोरानो AK-47नि गुलिखौ मोनजाफेरबाय बिसोरो गोसोखांबाय थायोनो, मा एसेबां डेन्जार बिलाय, बोरै हाय हाय इतना सुकून। मा बुस्थु बिलाय AK-47 गुलियालाय, बोरै आंबो मोनथियाथ', नोंथांमोना खोन्थाहरदो। नङाब्ला बाजैया खोन्थाहरफिनदो दि आंनो AK-47 गुलिया माबायदि, बारे सिमां मोगथां नुलायलायनाय। आयु जारलासो जागोन बे, नङा होमबा? आयु। सही पकड़े हैं। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन आरोना। जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, आरो जायफोरानाखि आंनि चेनेलावहाय गोदान, नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो। नोंथांमोना भिडिअखौ नायो, नाथाय भिडिअखौ नायखांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना, अननानै प्लिज नोंथांमोना प्लिज आङो नोंथांमोनखौ बयखौबो रिकुवेस्ट खालामो, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरोना। स' थेंक इउ स' माच, आरो नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसे लोगो मोनफिनगोन आरोना।